बे जोंनि बेंटल मिसननि गिर्जानै बिराद फुराना जाबाय बे जोंनि गिर्जा बेयावनो जोंनि बे हाबा लागोन आफा आरो आइखौ सोगोन हिन्जाव गोदानानै जोंनि बिखुनजो दायो बिथांमोनखौ गोथार जुलि एबा दिनै ब्लेसिं होगोन आशिस नैबे बिथांमोना मानि थाखाय नैबे बैसोआवहाय दिनैहाय हाबा लानो एबा ब्लेसिं लानो फैखो नैबेखौ जोङो जोंनि मानगोनां बेयो जोंनि बेंटल पारिसनि एभेन्जेलिस्ट बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन। बेनि गुबै जाहोना जाहैबाय बिसोरो आजि हौवा हिन्जाव थाज्लायनानै 35 बोसोर बायदि जाबाय नाथाय मानो हाबा जायाखै बिनि मुल उद्देश्यखौ आं बुंनो सानबाय जाहैबाय आंनि बुंनाया बेनो जे जोंनि गुमैदेवल सिं जाय व्यक्ति बिहा सासे गिबि हिन्जाव दङमोन दा बे गिबि हिन्जाव थाखानायखाय ना जोंनि काथलिक धोरोमनि आयेन बायदि सानै हाबा मोना ना बिहारि थारमाने बर'आव बुङो बिहारि लानो हाया जोंनि काथलिक धोरोमनि आयेन बायदि दा बे हिसाबैहाय बियो गिबिजों गोथार जुलि जानायखाय बियो गदाय लादोंब्लाबो बियो गोथार जुलि मोनाखैमोन बियो गोथार जुलि बिखौ होनो हायाखै जोंनि आयेना हमथायो दा दिनै बिनि गिबि हिन्जावा जायजों बियो गोथार जुलि मोनदोंमोन बियो रुंसारि जानानै थांबाय दाख्लै बावैसो सिगां दा बे थैनानै थांखांनायनि उनावसो दा गदाया दङ हिसाबै गदायखौहाय दा गोथार जुलिनि ब्लेसिं खालामनाय जागोन दिनैनि दिना बे आरो बे बोराय आरो बुरै बैसोआवहाय हाबा खालामनायनि गुबै जाहोना बेनो गोजोननाय थाबाय आमाइनिसिम बेनिफ्राय बिदिनो नोंथांमोनाबो मिथिगौ बयहाबो धोरोमहा गावबा गाव मोनफा मोनफा आयेन माखासे थायो आयेन बायदिहाय दा बिथांमोना दिनै हाबा एबा गोथार जुलि मोननो थांगासिनो दं बिराद गोजोननायनि बाथ्रा दा नोंथांमोना नायलांदो दिनैबो बिराद लाखि आङो आरो लोगो मोनबावबाय बेबायदि बैसो जानाय होग्रोबाय बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा होयो आमेन एबा आखलनि हेफाजाबजों नोङो बे देगानायखौ जोबनो गोथांसिन गोथारैनो दोन आमेन आरो बिफा इसोरनि रंजानाय मिजिङावहाय गावनि फोथायनायखौ दिन्थिनाय बायदि आमेन दायो गावसोरनि अनलायनायनि मोनसे नेरसोन बायदियै इसोरनो दान बावनो लाबोबाय बेखौ इसोरनो गथायसिगोन नोंसोरो मानसिनि अननाय आरो हाबानि ओंथिखौ मिथिबाय दा आं गिर्जानि मुङै मा नोंसोरो उदां गोसोजों आरो नारसिन जायालासे सासेया गुबुन सासेनो गावजों गाव हाबायावहाय गथायनो साननानै लाखाबाय नामा जों साननानै लाखाबाय मा नोंसोरो हौवा हिन्जाव जानानै थैस' थांस' गावजों गाव अनज्लायनो आरो मान होज्लायनो थाम थिम नामा समालि आं देवलसिं नोंखौ आं थैस' थांस'नि थाखाय दानिफ्राय जुग जोबथाराजासे दुखुआव सुखुआव आं नोंनो फोथायसुला जानानै थागोन नोंजों थैस' थांस' रायजो जानानै नोंखौ अनलांगोन समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि हिन्जाव जानानै थागोन फोथारथों आरो नोंसोरनि सायावहाय बोर होथों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोगथाथों फोरबुआ बे आखथामफोरखौ बोर होथों जायखौ नोंसोरो गावनि अननाय आरो फोथायज्लायनायनि असमालि बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै आंनि बे अननाय मोजां मोननायनि हांखो बायदि बे आथामखौ गानहोनाय जाबाय आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे मालाखौ बोर हो जेरै हौवा आरो हिन्जावा नोंनि गोसो आरो हारिमुनि हुदा बायदि बेखौ
बाहायनानै नोंनिफ्राय बोर आरो जिउनि रैखाथि मोननाय बायदि जोंनि प्रभु ख्रीष्टनि गेजेरजों आमेन बियो बिसोरखौ हेफाजाब होफ्लायबाय थानाय बायदि औवा आफा गासै संसारनि दाग्रा नों हौवा आरो हिन्जावखौ गावनि महरावहाय दानानै बे समाव हाबा जाखांनायनि उनाव फट' सेसन एबा फट' लानाय सावगारि सेबखांनाय बेयो मोनसे मोजां नेरसोन थानाय बायदि अननायनि आरो इसोरनि बोर मोननायजों लोगोसे नै नायदो येस मोजाङै नायना लाबावदो नै जोबोद मोजां आरो गोजोननाय थाबाय आबौ आबैनिसिम इसोरा बिथांमोनखौ बोर होलांबाय थाथों मोजां देहा मोनबाय थाथों दायो नै हाबा लानाया जोब्बाय बे हाबानि रेजिस्टार नै मेरिज रेजिस्टार बेयाव बिसोरो गावसिनि सहिखौ होसिगोन बे फाइलावहाय बिथांमोननि नामा दिनैनिफ्राय हाबानि नामखौ दिखोनाय जाबाय एबा सार्टिफिकेटबो बेयावनो बानायनाय जायो मण्डलिनि दैदेनगिरिफोर दङ नै गिर्जानि आरो पेरिसनि फुरा गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों खारन गोबाव बोसोरनिफ्राय आङो हयथ' जाय आइजोआ आंजों दंमोन बे आइजोजों आं पाप खालामबाय थादोंमोन नाथाय दिनैनिफ्राय आफा इसोरा आंखौ अननायजों आंनि जिउआव आंनि गोसोआव इनायनो गोजोननाय मोन्दों बेनिखायनो इसोरखौ हामबाय आरो हामबाय होबाय बेसे गोबाव जाखोमोन बेजों थानाया नैबे बेजों आं थानाया खमसे खम गैयाब्लाबो 1985 आरो 86 नि गेजेराव जोङो कर्ट मेरिज लालायदोंमोन आबौ बेनिफ्राय दा गोबाव बोसोर जाबोबाय नाथाय दिनै आङो इसोरनि अननायजों आङो बेनिफ्राय मुक्ति जाबाय होननानै आङो साननानै लाबाय बैसोआ बेसेबां जाखो आबौ नोङो आंनि बैसोआ 66 रानिं जादों दङ 66 इयार्स औ दे हामबायसै गोजोननाय मोनबाय दा औ दिनैहाय गिर्जायाव हाबनानै साक्रामेन्ट नाजावनो मोनबाय औ सिगां मोनाखैमोन माबायदि मोनदों दा गोसोआव खुसि मोनदों औ दे आबैनि बैसोआ माबायदि जागोन 66 औ 60 बोसोर बारबाय औ बेबायदि आरो दा बिराद गोजोननायनि दिन नैबे आबौ आबैनिया ओरैबायदि रंजानायनि गेजेरजों नै अमा बेदर खाजि जाहोसिगोन आफाया जाय बिथिफ्रा एबा बिथांमोना बे हाबायाव बाहागो लादोंना बिथांमोना मोनजागोन आरो अमा बेदर खाजि स्लाइस जि मोजां एवना लाबोखादों नै बयबो मोनजासिगोन फैला द' जा टेस्टि नुखादों गोथावल' नै गोमोनो Thank you for watching. Next vlog आव लोगो मोनफिनगोन. Bye.